एकर्डनि उनावबो दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजाना दं। बिथांमोनहा बयबो मिथिखाबाय जानो हागौ, थेवब्लाबो आं सुंद'यैनो जि फाउन्डेशना दिनै नैबे जोंनि बे खेलाखौ जोंनि सिगाङाव लानानै फैदों, बिथांमोननि बागै आं एसे सुंद'यै बुंनो थाखाय दसे सम आखायाव लादों। सेरेगा फाउन्डेशन। सेरेगा फाउन्डेशना आसामनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनसे सोरखारि नङै, राजखान्थियारि नङै, मुलाम्फा गैयै समाजारि आफाद। बेखौ 2017 मायथाइयाव समाज सिबियारि मोनसे हानजाया आबुं आरो नंगुबै जौगाथाय नोजोरनि गुवार सानदांथिजों दानाय जादों। सेरेगा फाउन्डेशननि गाहाय थांखि आरो नोजोरानो जाबाय जेराव बिजिरसंनाय आरो हाबाफारिफोरनि गोदान मडेलफोरनि गेजेरजों साफ्रोम सुबुंनि लुबैनायखौ मोननो हायो आरो बिजिरसंनाय आरो गोदान दिहुनथायनि गेजेरजों जौगानाय। सेरेगा फाउन्डेशननि गुबै थांखियाव सुबुंफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों समाजारि जौगानायाव जर होनाय आरो सरासनस्रा सुबुंफोरखौ गोजोन, गोग्गानाय, सनमान आरो गोजोनजों थांना थानो थाखाय रोखा खालामनाय। सावस्रि, आबहावा, सोलोंथाय, हारिमु, आबाद, गेलेमु, जिउ राहा, मिथिंगायारि फुंखाफोरनि सामलायथि, सावस्रियारि, नोरजिया आइजो आरो खुदियानि अनसायनाय, अल्ड एज हम, बाहागो लागिरिफोरखौ फोरोंनाय आरो गोहो जौगाहोनाय, रोखोमसे गोसो थानाय आफादफोरनो जौगाथाय हेफाजाब सिबिथायफोर जागायनाय बायदि बायदि। बेखिनियानो जाहैबाय सेरेगा फाउन्डेशननि बागै। नाथाय सेरेगा फाउन्डेशनजों लोगोसे आरोबाव सिजौ फाउन्डेशना हेफाजाब होफैनो थाखाय फैदों आरो दिनैनि नैबे लटारि खेलाखौ खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। दिनै फै जों मिथिनानै लानि नैबे लटारि खेलाखौ खुंनायनि जाहोना मा। सेरेगा फाउन्डेशन आरो सिजौ फाउन्डेशना मोननै रेबथुमजानाय ट्रास्ट, जाय उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव गावसोरनि नाजानाय आरो गोहोफोरजों गुबुन गुबुन सोलोंथाय फसंथानफोरखौ सामलायगासिनो दं। गामियारि ओनसोलफोराव खम बेसेनावनो सोलोंथाय लानो हानायनि खाबु खालामनानै होनाय जादों। समाजारि निखावरि आरो लोरबां थाखोनि मुलाम्फानि थाखाय 10 बोसोरनिफ्राय खामानि मावबोबाय दं। सेरेगा फाउन्डेशनजों सालायजानाय फरायसालि, सेरेगा फाउन्डेशन सिनियर सेकेन्डारि फरायसालि आरो सिजौ फाउन्डेशननि फरायसालि आलारि एकाडेमि। नाथाय फरायसालिनि डाटाया दाबो दुखुगोनां थासारियाव दं, जायनि थाखाय फरायसालि मावख'गिरिफोरजों लोगोसे सोलोंसाफोराबो गोबां जेंना मोनगासिनो दं। बेखौ नोजोर होनानै मोन्नैबो फसंथाननि सोद्रोमाफोरखौ लाफाना मोनसे लाकी ड्र कमिटि दानानै मोनसे लाकी ड्र एबा लटारि खेला खुंफुंनो आखायाव लादों। आरो दिनै जेखौ नुनो मोन्दों जों बेनो जाहैबाय दिनैनि बे लटारि खेलाया। आरो नैबे लटारि खेलानि गुबै थांखियानो जाहैबाय दिनै बे लाकी ड्र लटारिनि जोंहा गुबै थांखि दं आरो बेफोर थांखिखौ लानानैसो बे लटारि खेलाखौ खुंनाय जादों। आं फारियै जोंनि थांखिफोरखौ बुंलांनो आखायाव लादों। गिबियावनो जोंनि थांखिया जाहैबाय सेरेगा फाउन्डेशनजों सालायजानाय फरायसालि, सेरेगा फाउन्डेशन सिनियर सेकेन्डारि फरायसालि आरो सिजौ फाउन्डेशनजों सालायजानाय फरायसालि आलारि एकाडेमि, मोन्नैबो फरायसालिनि डाटाखौ जौगाहोनाय, सोलोंथाय बिखान्थि आरो आयदाफोरखौ जौगाहोनाय। नैथि थांखिया जाबाय उदालगुरि हालामनि सुबुंफोरनि थाखाय गंसे भेन्टिलेटेड एम्बुलेन्स डनेट खालामनाय जागोन, जे 24/7 सान हर सार्भिस होगोन, जेबो बेसेन लायाबासिनो। आरोबाव गंसे गोथै सहलांनाय गारि, जेखौ स्वर्गरथ होननानै बुङो, बेखौ उदालगुरि हालामनि गासैबो सुबुंफोरनि थाखाय जेबो बेसेन लायाबासिनो सार्भिस होनाय जागोन। आरो थामथियाव दं जोंनि
बर' हारिनि थाखाय नांनानै जाय बिथांमोनहा 2020 मायथाइनिफ्रायनो 2020 मायथाइनि बिटिआर एकर्डनि उनावबो दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजाना दं बिथांमोनहा गासै एप्रक्स खाथि खाला 63 प्रिजनार्सफोर दासिमबो दङ बिथांमोननि फेमिलि मेम्बार्सफ्रा जोबोद खस्थ'नि गेजेराव जिउ खुंगासिनो दङ बिथांमोनखौ जों सेरेगा फाउन्डेसन आरो नैबे सिजौ फाउन्डेसननि थ्रुयै जिथु दिनैनि बे लटारि खेला बिनि जि लाब थागोन बेखिनिजों बिसोरनि गासैबो फेमिलि मेम्बार्सफोरखौ एभ्रि 63 फेमिलि मेम्बार्सनो इच 25,000 अनसुंथाइ होनाय जागोन जोबोद मोजां खोथा नंगौना रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे लटारि खेलाखौ मोजाङै बुजिबाय मानि थाखाय एसेबां गिदिर लटारि खेला खुंनाय जादों आरो आसा खालामो नोंथांमोना जोंनि बे लटारि खेलायाव मदद खालामगोन मानो होनबा दिनै जोंहा जि लाकी ड्र'नि नैबे टिकेटफोरा अलरेडि एगारना होनाय जागोन आरो नोंथांमोनाबो जेसेबां हायो नैबे जोंनि लटारि खेलाखौ फोसारनानै होबानो जाबाय बयजोंबो शेयार खालामलाय बयजोंबो बुंथि नैबे मोनसे बिराद मोजां कजनि थाखाय जे आवगायबोदों सेरेगा फाउन्डेसन आरो सिजौ फाउन्डेसना উপহারে ইমান বেশি যে দেখিবলৈ জায়গা নাইকিয়া হৈ গৈছে नोंथांमोननि सेराव दिनैनि नैबेनिफ्राय नोंथांमोना बेबायदि टिकेट जेसेबां लानो गोसो लानो हागोन आटाइतকৈ ভাল লগা কথাটো যে এই नायनानै मिथिखाबाय जानांगौ ओरै दंजोबो जोंना सारमोन गासिबो जोङो दायो बाव फाइनाल नोंथांमोना मिथिखाबाय उदालगुरियाव सेरेगा फाउन्डेसननिफ्राय मोनसे गोदानै लटारि खुंफुंनो लादों बिथांमोननि मट'आ बिराद मोजां जेरै स्कुल गायसननाय समाजनि डेभेलपमेन्ट गोथैफोर थैयोबा गुवाहाटिफोरावहाय प्राइसखौ खिथागासिनो दं दे आं बिसिनि मट'खौ खिथाना आं माखासेखौ गुवाहाटिफ्राव मानसिफोर थैयोबा गोबाङा बार्गेनिं खालामो फैसा बुरजा होनानै लाबोनांगौ जायो मानसि गोथैफोरखौ हेल' ओमफ्राय बिनि थाखायनो फ्रि एम्बुलेन्स होगोन बिसोर एम्बुलेन्स टाइप सर्ग रड जाय गारिखौ होनो बेखौ बिसोरो होगोन जास्ट थाव सोनानै न'सिम लाबोनो हागोन आरो बाव रावबो बार्गेनिं खालामनाय गैला बेबायदि आरो लोगोसे जायफ्रा दासिमबो बिटिआर रेकर्डनि उनावहाय गवाखै बैसोरनि फेमिलिफोरनो सापर्ट होनो बेफोरबायदि मट' गेदेर गेदेर मट' दङ स्कुल डेभेलपमेन्टनि केजिनिफ्राय लानानै डिग्री लेभेलसिम बेफोरबायदि फार्स्ट प्राइजआव प्रबाब्लि बिसोर दा फोरमायबावगोन जोंनो फर्चुनार ओमफ्रायहाय ओरै आल्ट्रा बास दं माने अराउन्ड 85टा प्राइज दङ टटेल 85टा जालांजोबनो नाजागोन दाहाय बेटारि टट' गासैबो